रोजा रोजा साबायखर फोसावदिंगिरि नोंथांमोन। दिनैनि बे मेलनि थांखियानो जाहैबाय जोंहा मोनसे दिपा खौसेथि बर' सुबुं आफादनि 10था गामिनि गेजेरजों जोंहा थांनाय 13 आरो 6/2026 मायथाइयावनो थांखि लाखानाय बायदियै देग्लायबो जोङो नैबे दिनै 7 आरो 6/2026 मायथाइयाव जोंनि 1 नं नाहरबारि गामिनि ब्रह्म मन्दिराव सिगांनि थांखि लानाय बायदिनो 10 आरो 12 थाखोआव उथ्रिनो हानाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जों मान बावनो होननानै थांखि लाखानायमोन। दिनै बेबायदिनो थांखि लानायजों लोगोसे आंबो दिनै जोबोर गोजोननाय मोनदों आरो लोगोसेनो आं निजेनो दिपा खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै दिनैनि मावलांनाय हाबाफारि आरो जि थांखि लानानै खामानि मावलांदों बेखौ जोबोर मोजां मोनदों आरो बेबायदिनो आरोबाव फैगोन बोसोरावबो मोजाङैनो जों बेफोरबायदि मेलखौ लानानै फरायसुलि फरायसुला बिथांमोनखौ मान बावनो हाथों आरो मोजाङै उथ्रिलांनो हाथों आरो मोजांनि लामायाव फैगोन बेखौ आं साननानै दिनैनि बे मेलखौ मोजां मोनदों। बेखिनिखौनो गिबियावनो रादाब बुथुमगिरि बिथांनिसिम आंनि अननाय सोंलु बावहरनाय थाबाय। दिनै दिपा गोजोन खौसेथि बर' सुबुं आफादा बे दिपा हालामनि इउनिटनि सिङाव थानाय मोनफ्रोम गामिनि 10 थाखो आरो 12 थाखोआव उथ्रिसार जानो हानाय आरो मोजां पारसेन्ट लानानै उथ्रिसारनो हानाय बे फरायसा फरायसुलिखौ लानानै दिनै जोंनि 1 नं नाहरबारि गामिनि मन्दिराव फरायसा फरायसुलि बिमा बिफा आरो लोगोसे गामिनि रायजो राजा आरो लोगोसे बे गामिनि फोरोंगिरि आरो बेहायनो लेंहरनाय मानगोनां आलासि जोंनि आनसलिकनि सिङाव थानाय फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि लोगोसे जोंनिनो लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि फोसावदिं बाबा दिनै जों खोब मोजां मोनसे सावरायनाय जादों दिनैनि बे मेलाव। मानो होनब्ला बोसोरफ्रामबो बे सावरायनाय मेलखौ लाबाय थायो आरो दिनै खोब मोजां सिरियासै जों सावरायनो मोननानै आरो जोङो इयुनाव आरो फैगोनाव जोंनि बे हालामनिफ्राय जाहाथे फरायसा आरो फरायसुलिफ्रा जाहाथे सेथि थाखोआव उथ्रिनानै मोजां पारसेन्ट लानानै जाहाथे मोजां आरो जौगासार जाफुंनो हायो बिनि थाखाय जों दिनै खोब सिरियासै जोङो सावरायनाय जादों आरो आंबो सिलाफथा दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै दिनै बे मेलाव नुजाथिना आंबो माखासे फरायसाफोरखौ बोसोन होनो मोननायनि थाखाय आंबो जोबोद साबायखर बावनायजों लोगोसे आङो गावखौनो गाव एसे गोसोजों आरो लोगोसे बयनिसिमबो आंनि जिथु आंनि साननायबो जाहाथे एसे आग बारायसिननाय बायदि मोनदों आं बेखौल' जोङो दा नैबे सावरायमेलनि गेजेरजों आं फरायसाफोरखौबो एसे थोंजों बुंनाय बायदि जाहैबाय। जोङो खौसेथि बर' सुबुं आफादल' नङा जोंनि बे सिलाफथा दख'राव थानाय मोनफ्रोम आफाद आरो मोनफ्रोम धोरोमारि आरो मोनफ्रोम बे गामिनि रायजो राजा दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे आङो सिरियासै मोनसे मेसेज होदों फरायसाफोरखौ जाहाथे जोंनि बे हालामनि फरायसाफ्रा जाहाथे गाज्रि जानाय लोंनाय बेसाद बेखौ जोङो नुयोब्ला लामा सामाफ्राव गाज्रि लामायाव बेरायनाय नुयोब्ला जाहाथे बेखौ जोङो नोजोर होनानै जोङो जोंनि आफाद आरो जोंनि हारिनि मोनफ्रोम आफादखौ सावरायनायनि गेजेरजों गथ'फोरखौ जों मोनसे थिरांथा लादों जे जाहाथे जोङो बे गथ'फोरखौ जोङो बे गाज्रि बेसाद जानाय लोंनायनिफ्राय जों गोजानाव थानो थाखाय जों मोनसे गोख्रों मोनसे थिरांथा मोनसे सावरायनो लानाय जादों दिनै आरो लोगोसे बे गामिनि फरायसा फरायसुलि बिमा बिफा आरो लोगोसे बे गामिनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जोङो फोरमायखानाय जाहैबाय जाहाथे जों बेफोरखौ नुयोब्ला जों आफाद हिसाबै बिसोरखौ जोङो गोख्रै एक्सन लानाय जागोन।